मुंदांखा सिफुं दामगिरि किरण बसुमतारिया गोब्राब बेरामाव गोग्लैना दं। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय सिमला गामिनि किरण बसुमतारिया दान मोनब्रै सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। मोनसे समनि मेथाइ रोजाबगिरि, थियेटार नायजाबनि फावखुंगुर, मुंदांखा सिफुं दामगिरि किरण बसुमतारिया दान मोनब्रै सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजाना दं। थाबायनो हायै, रायज्लायनो हायै, जानो लोंनो हायै गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। बेरामजों नाख्रेबजाजेननाय समाव डक्टरजों फाहामथायनि राहा लादोंमोनब्लाबो नाथाय रांखावरिनि आंखालाव नांगौबायदि फाहामथायनि राहाखौ लानो हायासै। रायजो राजा गोसो अनफावरि नोंथांमोना अननानै जि एसे हायो अनसुंथाइ हरोब्ला किरण बसुमतारिनि बेरामखौ फाहामथाय होनो हागोनखौ फोरमायदों अनसुलि बिसि सन्दिखा बसुमतारिया। लोगोसे आसाम सरकारनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनिसिम किरण बसुमतारिनि बेरामखौ फाहामथाय होनायाव अनसुंथाइ मोननो हास्थायदों बिसि सन्दिखा बसुमतारिया। एकाउन्ट नाम्बार 358289485536 IFSC SBIN 00172003 मोबाइल नाम्बार 7086307236 पुर्णिमा देउरी। हाग्रामा सारनिफ्रायनो आङो एसे अनबाय बायनानै बोरायखौ एसेबां दिन बर'नि हारिमुनि हारिखौ सिबिनानै बोरायलांलायबाय। दिनैसिमबो बोराया बिराद खस्थ' जाबोबाय बे हारिनि हारिमु सिबिनो थाखाय। दिनैसिम बोराया गोलैसोनानै दोङो। जाहाथे अननानै हाग्रामा महिलारिया सारा बोरायखौ नायनो थाखाय एसे अनसुंथाइखौ हरो नामा, बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। माब्रै जाया माने बिदिनो मानसियानो देहाफोरानो एसे एनैबो मानसिया उखुन्दै लोङो नालाय, इदो देहाफोरा अस्थिल जालांबाय। आरो आग्लायो बर' थियेटाराव बहुद थायोमोन नालाय बियो। थियेटाराव थानानै बियो पुतलायावबो थादो, बर' पुतलायाव आरो असमिया थियेटारावबो बिदिनो बर'निफ्राय बास्लायनानै बायदिसिना बर' थियेटाराव गासैनावबो थाजोबदो दे, सोरां मन्जुनि बादै। दा आंबो नामखौ खिथाजोबनो हानाय नंला। सिगां सिंगाराव थायोमोन, उनाव मेनेजारफोरा मानसि थैयैनि थाखाय बोरायखौ आरोबाव पार्टबो खालामनो होयोमोन। पार्ट खालामनायावबो बियो बहुद रखम बियो स्टेज सानिफ्राय गोलैनानै एसे जखमबो जादों बोराया। मानो होनबा मेगनफोराबो एसे आनलिद उनलिद जाहांबायमोन खोमा। इदो देहाया दिनै एसे गाबोन एसे रमनायावनो बेनिफ्राय आरो बेनि बर' थियेटारनिफ्राय बिदिनो फैनानै आरो असमिया थियेटाराव बहुद बास्लायदो इयो। एक्टिंबो खालामोमोन आरो माबायावबो सिंगारबो खालामोमोन बियो। सिफुं दामो ना दामामोन? ओइ असमियावसो सिफुं दामदो इयो। बेनिफ्राय बर'आवथ' सिंगारानो मेथाइ खनोमोन बियो। नाटकआव जोबजासे आरो ओमफ्राय नाटिकायावबो जोबजासे इयो बिदिनो बर' थियेटाराव जेसेबां बर' थियेटार दङ एसेबांनो इयो उन्दैनिफ्रायनो हाबदोनो इयो। रेडिअ'आवबो मेथाइ खनोमोन इयो। इयाव आंबो खेबनै खेबथामसो दामग्रा मानसि गैयिनि थाखाय जाबस्रिं दानफानो आंबो थाङो। मुसलपुराव खेबनै लांदो, लांनानै थाखा फैसा गैयिनि थाखाय जोङो बिराद खस्थ'यै माबानानै न'खरखौ सालायनायनि थाखायनो जों हादिया बोरायखौ मेडिकेलाव मोजां मेडिकेलाव लांनो हादिया आरो। दस्रायाव लांनो होदोंमोन? दस्रायावथ' लांनो होदोंमोन। लांनो होदोंबाबो जों थाखा फैसा गैयिनि थाखाय हादिया जों लांनो बोरायखौ। जानो लोंनो हायो ना हाया दा? जानो लोंनो ओरैनो ओइ खुगाफोरखौ नाख्लाय नुख्लाय होबा ओरैनो बिराद खस्थ'यै 10 मिनिट 20 मिनिटसो बिदि जायो खबसे ओंखामा। थाबायनो हायो ना? थाबायनोथ' हाथारा, बुद्रु बुसि सानै गाहाम साथाम गाहामदो जों बुद्रु बुसि मानसिखौ बिसिनायाव दोनबाय हाबा, खिसुमा हासुसो दोनबाय हाबा मोनामनाय जायो होननानैनो साफा सानै गामिनि आइ आफाया माथो होनो फैयो नालाय न' खाथिफोरना। मोनामगोन थाम्फै दैगोन होननानै आं बिराद खस्थ' खालामनानै फिसौ फिथाइ लिंना लायो। बेफोरखौ लिंना लायनानै बुद्रु बुसि खालामनानै थिखांनानै बोरायखौ दोनो आं। दोनखांनायनि उनाव आरो ओमफ्राय बिखुं खिथौ सब गाराय गिदिर गिदिर जाजोब्बाय बोरायनाव। बेफोरखौ आं बिराद खस्थ' खालामनानै दै गुदुंजों सानफ्रोमबो थुखैखांबायानो आङो। मानसिखौ प्लास्टिकआव फुथुनानै दोननानै दै गुदुंजों सानफ्रोमबो थुखैयो आं। सानसेयाव खेबनै गाहामहालागैनो जायो, खेबथामहालागैनो। थारमाने बेखिनिया खिना लाजोबो, हासुना लाजोबो।
मोनामोना उम बेनिखायनो गावगायल' बुंजानाय नङा हिनजाव थानानै मा लेथ्रायै दोनदो होननानै बिराद साफायै लाखियो आं दा गामिनि आइ आफानिफ्राय बुरिया बिराद बोराइखौ साफा खालामना दोनदोहाय मोनामथाराखै दसं एसे गोबाव बेमार जाबाय बेलेगफोरा मोनामो नोंसानि आबौआ मोनामाखैहाय ओमफ्राय आं साफा दोननायनि थाखायसो मोनामाखै इयो दा नोंथाङा रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लुगैयो नामा? अनसुंथाइ माने अनसुंथाइथ' जोङो एसे बेमारखौ एसे नायनो थाखाय एसे सोरबा अननानै होगोन खोमा होननानै आसा खालामदों र' आङो। सोरबाफोर मन्त्रि एमएलएफोर फैदों नामा? फैयाखै रावबो फैफेराखै फैनो थाखायनोथ' आं दा अननानै बेरामखौ नायनो हायाखै बेमारखौ नायनो हायिनि थाखायनोथ' दा बोरायनि देहाखौ एसे हामगोन खोमा होननानै मानसियाबो एसे बैसोबो जाबाय नालाय थेवबो बिनि गेजेरजोंनो एसे एनै न'खराव एसे जनो हानाय थानो हानाय जागोन खोमा दाउ अमा होनो थाखायनो बिदि साननानैनो आङो बोरायखौ नायनो एसे लुगैदोंमोन र' एसे अनसुंथाइफोर हरोबा बिदि मोननायनि थाखाय आसा खालामदोंमोन।